Hello friends, welcome back to my channel badailainai. नैबे समाव आं नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। सो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलाङो। बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय। दा नैबे समाव आङो खार खवा रिजर्ट होननाय मोनसे जायगायाव दंफैयो। सो आसा खालामो नोंथांमोना बे जायगानि सोमोन्दै आबुङै मिन्थिनो थाखाय जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांथारो। बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय। सो फैदो बिदिबा जों स्टार्ट खालामलांदिनि। बेनो लोगोफोर खार खवा रिजर्टआ ओरैबायदि समायना दै लोगोफोर, नोंथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांथारो। बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जादों। नै नाय नोंथांमोना गासिबो गारि पार्किं गोजा। वाव, जोबोद समायना लोगोफोर। हाबबोबाय आङो लोगोफोर नैबे समाव। नै नाय नोंथांमोना बिथिंजाय गासिबो गारि पार्किं गोजा आरो नै बिबारफोरखौ ओरैबायदि मोजां मोजां गायनानै दोनदों। आरो बिथिंजाय नै एसेबांबा समायना समायना न' गासैबो। वाव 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 वाव। जायफोर बिथांमोना नैबे खार खवा रिजर्टआव फैफेराखै बिथांमोना जाहाथे फैनानै नैबे खार खवा रिजर्टखौ नायफैयो, दावबायफैयो। बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायदों। नै नाय लोगोफोर नोंथांमोना ओरैबायदि समायना समायना बिबारफोरखौ गायनानै दोनदों। बिराद मोजां लोगोफोर, नोंथांमोना फैनानै दावबायफै, ओरैबायदि गोजोननाय मोनगोन नोंथांमोना। गासैबो ओरैजाय बिबारानो गोजा आरो नैबे ओरैबायदि समायना फिल्ड। नैबे बेयावहाय गोसोबायदि बायदिसिना खेला दुला गेलेनो हागोन। नै नाय वाव, नै न'खौ ओरैबायदि मोजां मोजां लुदों। जोबोद गोजोननाय नांदों लोगोफोर बेयावहाय फैनानै। वाव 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 वाव, ओरैबायदि मोजां मोजां साजायनानै दोनदों। नै नाय नोंथांमोना, वाव जोबोद मोजां साजायजोबदों। नै गासैबो बिफां गोजा, नै बिफां फुलि गायनानै दोनजोबदों। वाव, बेफोर गासैबो उन्दै उन्दै गथ'साफोरनि गेलेग्रा आगजु गोजा। नै वाव, उबा बिराद गोजोननाय नांदों नैबे जायगायाव फैनानै। बिराद माने बार खोलो खोलो बारबाय थायो बेयावहाय। जोबोद मोजां नांदों, माने जिरायबाय थानो गोसो जादों, माने थांनोनो गोसो जायाखै बे जायगानिफ्राय। नोंथांमोनाबो फैनानै नैबे जायगायाव जाहाथे दावबायफैयो, बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जादों। आरो आङो देखायबावगोन बेयावहाय मा मा जायगा दङ, बेखौ आङो दान्दिसे समनि उनाव नोंथांमोननो देखायलांगासिनो। नोंथांमोना नायलांबाय था, गोबां जायगा दंबावो, नायलांबाय था नोंथांमोना। दा आङो एसे आरोबाव आवगायलांबावनि नोंथांमोननो देखायनो थाखाय। नैबे न' नुदोंना, बे न'नि ओरैजाय उनथिंजाय मोखांथिं थांनानै आङो नोंथांमोननो देखायगासिनो। नायलांबाय था नोंथांमोना। नुदोंना लोगोफोर, नै बेसेबांबा समायना न' लुदों। बेफोर गासैबो भारा रुम गोजा होननानै फोरमायदों। नाय नोंथांमोना, नै बेसेबांबा गारि, बा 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 बा, गारियानो गोजा। आरो नै नाय बेसेबांबा समायना समायना। दा आङो हाबलांनि एसे, आरो गारिफोरखौ नाय। नै आयु, जि दामि दामि गारि लानानै फैदों मानसिफ्रा। नै आङो देखायलांनि, ओरैजाय हाबलांनि। औ लामा गैया बिथिंजाय, लामा गैया बिथिंजाय। नाय लोगोफोर, नै बेसेबांबा समायना। वाव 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 वाव, जोबोद इन्टारेस्ट लोगोफोर। नोंथांमोनाबो फैनानै नैबे जायगायाव गोख्रैनो दावबायफै। बेफोरो गासैबो भारा रुम गोजा। नै
सोब VIP गोजा बेफोरो वाव जिमबो दङ नै बिथिंजाय जोबोद इन्टारेस्ट नांबाय आङो फैनानै लोगोफोर नोंथांमोनाबो फैथार बे जायगायाव वाव आयु लोगोफोर जि मोजां नांदों आङो नैबे जायगायाव फैनानै नाय लोगोफोर नोंथांमोना नै बेसेबांबा समायना समायना गासिबो न'फोरखौ नाय नोंथांमोना नै आयु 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 बेयाव रुम भारा थानो हायो लोगोफोर नोंथांमोना हरसेनि थाखाय हरनैनि थाखाय गोसोबायदि नोंथांमोना बेयावहाय फैनानै रुमखौ बुक खालामनानै नोंथांमोना बेयावहाय थाफैनो हागोन ओ माय गड नाय लोगोफोर वाव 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 जोबोद समायना लोगोफोर वाव नै जोबोद गोजोननाय नांबाय आङो बे जायगायाव फैनानै नाय नोंथांमोना नै बे जायगायाव आयु सैथिनिबो बेसेबां मोजां बाब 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 बेफोर गासैबो रुम भारा गोजा गोसोबायदि नोंथांमोना बेयावहाय फैनानै नाइट स्टे खालामफैनो हागोन नुबाय नङासै नोंथांमोना बेसेबांबा समायना आङो बेयावहाय सानसेबाबो फैनानै हर थाफैथारगोन बेयाव माबायदि नाङो जोबोद गोजोनदों लोगोफोर बे जायगायाव फैनानै वाव रावबो गैया लोगोफोर गासैबो रुम सिङाव हाबजोब्बाय नैबे रुम सिङाव हाबनि नाय नोंथांमोना नै बिथिं गासैबो जिमनि बायदिसिना आगजुफोर हाबनानै नायनि आङो पुरा एसि रुम लोगोफोर नै ओरैबायदि मोजां सिङाव भिडिअ खालामनायनि एलाउ गैया नङाबा आङो नोंथांमोननो देखायबावगौमोन नै बिथिंजाय गासिबो जगारफ्रानो दंजोबो बेखौ आङो देखायनो नागिरदोंमोन सरि लोगोफोर आं देखायनो हानाय नंला वाह लोगोफोर बेफोरबायदि समायना समायना जायगाफ्राव फैबाय होनबाथाय माने थांफिननो गोसोआनो जाया नाय ओरैबायदि निट एन्ड क्लिन जायगाखौ नाय नोंथांमोना बिराद साफा नै आरो बिथिंजाय बिबारफ्रा गेवलां गेवथां बारनानै दङ नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना आरो नोंथांमोना साननानै नाय मोनानि समाव आरो बेखौ माबायदि नुगोन नै गासैबो लाइटफ्रा बेयाव दंजोबो नै हायाव गासैबो लाइटआ दंजोबो मोनायाव ओरैबायदि समायना नुगोन आङो दान्दिसे समनि उनाव नोंथांमोननो देखायगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिराद साफा लोगोफोर बिराद गोजोननाय मोनदों आङो बे जायगायाव फैनानै आरो दंबावो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था आङो देखायलांगोन दान्दिसे समनि उनाव नै नायलांबाय था लोगोफोर जोबाखै गोबां मानसिफोर फैगासिनो दङ नै एसे मोनायावसो बांसिन जायो बायदि मोनदों आङो नै बिथिं थांनि आङो दा जोबाखै लोगोफोर गोबां दंबावो आरो नायथावना जायगा आङो देखायलांगासिनो नोंथांमोननो वाव बिराद साफा लोगोफोर माबायदि नांदों नोंथांमोना अन्नानै कमेन्ट बक्सआव जनायहर आंनो आंथ' गावखौनो गाव फुरा माने दिल्ली बम्बाइआव थानाय बायदि मोनदों ओरैबायदि निट एन्ड क्लिन जायगाया गावखौनो गाव बहाबा दिल्लीफ्राव थानाय बायदि मोनदों आङो दा नै बेयाव गासैबो मेचिनफ्रा दंजोबो बाबा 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 गोबां गोजान गोजान जायगानि मानसिफोर बेयावहाय दावबायनो फैयो लोगोफोर दा आङो रेस्टुरेन्टाव
हाबफैनोसै नाय लोगोफोर बा बिराद साफा नै हाबनायनि आगोल नोंथांमोननो आङो मोननैसो सिनारिफोरखौ नोंथांमोननो आङो देखायलांनि नाय लोगोफोर नोंथांमोना बाबु नै जोबोद समायना नै सिजौबो दङ नै बा बिराद मोजां नांदों लोगोफोर नै बा नै बिथिंजाय आरो अभार ब्रिज दंबावो फुख्रियाव मोनसे अभार ब्रिज खालामनानै होदों अभार ब्रिज लोगोफोर नै आङो दा ब्रिजनि गेजेरावहाय दङ नाय नोंथांमोना नै बिथिंजायबो एपार्टमेन्ट दङ बिराद गोजोननाय मोनदों आं लोगोफोर बे जायगायाव फैनानै बिराद थान्दा निजोम नाय लोगोफोर वाव बिथिंजाय आरो नै बेसेबांबा मोजां नै मार्बलनि जिरायग्रा खालामनानै होदों जोबोद समायना लोगोफोर दान्दिसे समनि उनाव आङो नैबे रेस्टुरेन्टाव हाबनोसै मेंग्लिजोबनाय मोनबाय लोगोफोर गासै 14 बिगा दङनो बे खार खवा रिजर्टआ आरो बे रिजर्टखौ 2013 मायथाइयावहाय अपेनिं खालामनाय जादों दासिम बियो 8 बोसोर जाबाय बिराद मोजां गोबार गोलैनाङा दे गोबां इन्टारेस्ट नांबाय दे लोगोफोर नोंथांमोनाबो थारैनो जोबोद गोजोननाय मोनगोन बे जायगायाव दावबाय फैयोब्ला दा आङो रेस्टुरेन्टाव नै हाबनोसै नै बेनो रेस्टुरेन्टआ दा आङो बे रेस्टुरेन्टाव हाबनोसै बेनो लोगोफोर रेस्टुरेन्टआ जोबोद समायना लोगोफोर नै नाया बेसेबांबा गिदिर जोबोद मोजां नांदों नाय नोंथांमोना नैबेनो बेयावहायनो गासैबो जाग्रा जिरादफोरखौ बानायनाय जायो आरो नै बेयावहाय बिलफोरखौ होनो हागोन नोंथांमोना जाखांनायनि उनाव वाव जोबोद मोजां नांबाय लोगोफोर बे रेस्टुरेन्टाव हाबफैनानै पुरा एसि लोगोफोर बे रुमा नाय थान्दा मोनजोब्बाय दासो ओरैबायदि गरम मोनदोंमोन सिउरिनालाव हाबनानै नायनि एसे बेयावहायनो आङो दा सुसु खालामनोसै जायगायानो थोस्लाबलाया लोगोफोर नैबे VIP फोरनि आरो आं नोंथांमोननो खोन्थानि नैबे जाहैबाय जेनेरेलफोरनि दा बेयावहायनो जागोन जोङो ओंखामखौ गासैबो फुर्ति जाजोबनानै दङ जायगायानो खालि गैया जोङो दसे समाय नेनांसिगोन
लोगोफोर आङो नोंथांमोननो नैबे समाव हरनि समाव माबायदि नुयो आं बेखौ देखायनो होननानै बुंदोंमोन। नै आङो सर्टै नोंथांमोननो देखायनो नागिरदों। नै हरनि समाव बेबायदि नुयो आरो नैबे जाहैबाय रेस्टुरेन्ट। दा बावैसो बेयावहाय ओंखाम जाखांबाय। जोंनि बर' मानसिफ्राबो बेसेबांबा करर मालिकनि मानसिफोर दङ। दा बिथांमोनाबो गोसोब्ला बेबायदि समायना समायना रिजर्ट लुनो हायो। किन्तु दासिमबो बेबायदि समायना समायना रिजर्ट लुनायखौ जोङो नुनो मोनाखै। बिराद समायना नुयो। नै हरनि समाव ओरैबायदि रिथि रिथा समायना नुयो। नै नाय लोगोफोर, बिराद मोजां नुदों लोगोफोर। नायलांबाय था नोंथांमोना, आं देखायलांगासिनो नोंथांमोननो। वाव, नै गोबां फट' खेबलायगासिनो दङ मानसिफ्रा। वाव, नाय लोगोफोर, दहाय मानसियानो गैयामोन बेयावहाय। दा गोबां मानसिफोर ज' बेरायनो फैदों आरो नै बिथिंजाय नेटबलखौ गेलेगासिनो दङ। फारसे हान्थिलांफिनोसै। नै बाइकआ आंना धुला बाजोब्बाय गासैबो। वाव वाव वाव, लोगोफोर, हरनि समावहाय नैबे रिजर्टखौ माबायदि नुयो आङो नैबे समाव नोंथांमोननो देखायबाय। स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय लोगोफोर। आरो जायफोर बिथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों, अन्नानै लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव, बेखौ आङो नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय। स' बाय बाय लोगोफोर।